टारगेट माने जेनाखि आसामनि स्टेटनि आन्डार 20 टीम बेखौ दिनै रुनिकाटानि नैबे हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव ट्रेनिं बा कचिं होबाय थानाय जादों। नैबे टीमानो गासैबो आसामनिफ्राय टप प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै बाहाय 40सा प्लेयारखौ लाबोनाय जादों। दा 40नि गेजेराव कचिं आरो ट्रेनिं होनायजों लोगोसे बेवहाय जोङो 22सा बासिगोन आरो 22साया आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन छत्तीसगढ़आव थानाय नारायणपुर होननाय जायगायाव नेशनेल फुटबल चेम्पियनशिप विवेकानन्द ट्रफि बियो जागायगोन जोंना 11 मेनिफ्राय। दा बिनि थाखायनो कचिं आरो ट्रेनिं सेसना नैबेहाय जागासिनो दङ। फुटबलनि खेथ्रआव आसामनि आबहावाया माबायदि जानानै दं दा? आसामनि आबहावाया जोङो जेनाखि आसाम फुटबल एस'सियेसननि दायित्वखौ लानायनि उननिफ्राय जोङो 7 बोसोर जायाखै, 7 बोसोर जासिगोन। दा जथेस्थ' मोनसे रेगुलेसन बा जथेस्थ' मोनसे ट्रेन्सफरमेसन पिरियड जों थांगासिनो दङ आरो जोङो जथेस्थ' इन'भेटिभ खामानि मावबाय थादों, जायनि थाखाय लोब लोब जेनाखि यां जाखांफुनाय फुटबलार्स बिथांमोनहा लामा मोन्दों आरो सुजुग मोन्दों फुटबल गेलेनो थाखाय। इयुथ लिग जादों, आन्डार 13, आन्डार 17, आन्डार 15, आसाम प्रिमियार लिग जादों। बे गासैबो लिगफ्रा जिहेथु जोंनि आसामाव जाबाय, सिगाङाव जायाखैमोन। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि आसामनि फुटबल गेलेगिरि, जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि बिथांमोनहा नैबेफोर प्लेटफर्माव स्कप मोन्दों गेलेनो थाखाय। जों नुदों जे चिरां जिल्ला हिसाबैबो फुटबलाव लाइमोनफ्रा गोसो होनाय मोनदों। ओमफ्राय बे स्कपखौ माखासे समाव लानो रोङा लाइमोनफ्रा, माबायदि लानांगौ होननानै नोंथाङा मिथियो? जोंना बेसिकेलि जेनाखि आसामनि टिम बानायनाय जायो बेवहाय पाब्लिकलि कल खालामनाय जायो, उमुक थारिखआव ट्रायल जागोन, नोङो फैनो हागोन होननानै। जोङो थिग बेबायदिनो आसामाव गुवाहाटि सिटियाव जोङो ट्रायलखौ खालामनाय जादोंमोन। बेहाय एराउन्ड 500 आन्डार 20 फुटबल गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बिनिनि गेजेराव जोङो 40 जन बासिनानै लाना फैदों। थिग बेबायदिनो जेरै जुदा डिस्ट्रिक्टनि प्लेयारफ्रा बाहागो लादों, बेबायदिनो चिरांनियाबो बेवहाय अपेन थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो हायो आरो बेवहाय चिरांनिबो प्लेयार्सफोर दङ दिनै बाहागो लादों। आरोबाव आङो चिरां जिल्लानि बा रुनिकाटा ओनसोलनिफ्राय सेक्रेटारि जाहैनायलाय जोङो मोनसे आरोबाव एडभान्टेजखौ लासिननो हायो। मानो होनोबा इनफरमेसनखौ थाबसिन मोनो। दा आरोबाव मोनसे जेनाखि खोब गोग्गाथाव बाथ्रा बावा जाहैबायखि जोंनि जायगायाव रुनिकाटा ओनसोलाव बा चिरांदुवार ओनसोलाव जोङो माब्लाबाबो सानफेराखैमोन बे आसामनि बायदि बे स्टेटनि मोनसे टिमा बाहाय ट्रेनिं लाफैगोन बा कचिं लाफैगोन। दिनै बेवहायनो फैनानै कचिंबो जाफैदों, ट्रेनिंबो जाफैदों। बियो जोंनि ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोङो बे जेनाखि सुबिदा, जेनाखि बे जोंनि थाखाय मोनसे अपरसुनिटि, जोङो बेखौ लानांगोन। हिनजावफोरनि बेलायाव माबायदि फैयो? जोङो हिनजावफोरनि बेलायावबो थांनाय बावैसो सानाव जोबनानै थांबाय जोंना खेल' इन्डिया गार्लस जादोंमोन, आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17नि। बेबो चिराङावबो जादोंमोन, क'क्राझाराव जादों आरो आसामनि बिभिन्न डिस्ट्रिक्टआव हिनजावफोरनि खेल' इन्डिया गार्लसनि टुर्नामेन्ट बा लिगा जानानै थांखांबाय आरो आसाम स्टेट प्रिमियार लिग हिनजावफोरनि जानानै थांखांबाय। दा क'क्राझारनि मोनसे टिमा आइ लिग 2बो गेलेखांबाय हिनजावफोरनि आयदायाव, हिनजावफोरनि केटेगरियाव। दा थिग बेबायदिनो जोङो गासैबो एज केटेगरि आरो गासैबो एज एन्ड सेक्स बेखौ नायनानै जोङो सेपारेटै फुटबलनि जेनाखि मोनसे रेगुलेसन बेखौ आसाम नाङैनो लाबोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। सेक्रेटारि हिसाबै नोंथाङा